बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 28 फेब्रुआरिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बर' बाजार सोलोंसालिमा बिजनि चिरांनि आलेरा बर'नि फागुन नों फैबोला आंनि लांगोना जोंबो फै। बाक्सानि सबिराम बर'नि जेबो बुंनांगौ गैया। बाक्सानि रैदोम बर'नि गोरोबनै खन्थाइ। उदालगुरिनि जयश्री बसुमतारीनि सोलोंसालि। बिनाराम औवारिनि खौसेथि। धुबुरीनि टेंकुराम बसुमतारीनि आं मा खालामबावनो आरो धोनस्री बसुमतारीनि मिजिं खन्थाइया सेबखांजादों।